आरो बे समाव होनो सिगांदों इजराइल आरो हामासनि दावहानि फिन मोनसे गोदान आपडेट। जिथाम सानाव आगान होनाय इजराइल आरो हामासनि दावहायाव इजराइलनि थाखाय खैफोद गोनां जानो हागौ। बे खेबनिफ्राय इराना पेलेस्टाइनखौ हेफाजाब होनो इजराइल आरो हामासनि सोलिफुनाय दावहायाव हाबनो हासिगौ। जायखिजाया समावनो इराना गाग्लोबनो हासिगौ इजराइलखौ। रोजा रोजा इराननि मुस्लिमफ्रा गसंदों इजराइलनि हेंथा। गाजा स्ट्रिपनि गंसे देहा फाहामसालियाव इजराइलनि गिख्रंथाव एयार स्ट्राइक खालामनायनि उनाव इराननि गासै मुस्लिमफोरखौ अर जोंखांनायखौ नुनो मोन्दों, जेराव जायखिजाया समावनो इराना इजराइलखौ गाग्लोबनो दुंब्रुदै थियारि जानायखौबो नुनो मोन्दों। इराननि गंफ्रोमबो मस्जिदाव गासैबो मुस्लिमफोरखौ दावहायाव ओंखारबोनांगौनि थाखाय फोरमायथिलायदों। गासै मुस्लिमफोरखौ दावहायाव बाहागो लानो खावलायदों। नोंथांमोना नैबे भिडिअ'आव नाय। इराननि रोजा रोजा सरासनस्रा मुस्लिम सुबुंफ्रा गाजा स्ट्रिपनि गंसे देहा फाहामसालियाव गिख्रंथाव एयार स्ट्राइक खालामनायखौ लानानै माबादि जोंखांदों आरो हस्रिखावदों। नंगौ, थारैनो बिथांमोना एसेबो गोबाव खालामाजासे इजराइलखौ गाग्लोबफिननांगौनि थाखाय इरान सरकारनि मावखुलिनि लांगोनायाव हस्रिखावदों आरो इजराइलनि फिरफिला सावनायखौबो नुनो मोन्दों। नाथाय दिनै जों 13 सानाव आगान होबाय थानाय बे गिलु बालु दावहाया माब्ला थुंगेगोन? गुबै बाथ्राया बेसोदि बे गिख्रंथाव दावहाजों दिनैसिम मोन्नैबो हादरनि रोजा रोजा सरासनस्रा सुबुंफ्रा जिउ गोमानांबाय आरो गोबाङानो जोखोम जानानै गोजोन गैयै थासारियाव दं। फारसेथिं मोन्नैबो हान्जानि गेजेराव जानाय दावहाया दिनैसिमबो सुग्लायनायनि लामायाव गैया। बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार। ग्रेन्ड i10, नियस, i20, एन-लाइन, अरा, भेरना, आल्काजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन। 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथाङा बङाइगाव सापागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो। गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नम्बर 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर। मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव सापागुरि र'ड।